Good morning, students. दिनै आं नोंसोरनो मा फोरोंनो आखायाव लादों मिथिदोंना ना मिथियाखै? मिथियाखै सार। आं दिनै नोंसोरनो मोजां मोनलायनाय माखौ बुङो, माखौ माबोरैहाय मोजां मोनलायो बेखौ फोरमायनो सानदों। बेखायनो गासिबो मोजाङै खोनासंनानै लाखा, माबायदि मोजां मोनलायो आरो माखौ मोजां मोनलायनाय बुङो। जागोन दे सार। सार ओमफ्राय माबोरैहाय गोसोथोलायो? ओमफ्राय माबोरैहाय गारनो हालायलायि जायो? दा बेखौथ' नोंसोरो मोजाङै खोनासंनानै ला, आं फारसेनिफ्राय बुजायलांजोबगोन। जागोन दे सार। सारालाय मोजां मोनलायफेरदोंना मोनलायफेराखैमोन? हाब जाम्बा, हामा बिदिखौ आं उनाव मोजां बुजायगोन होनबायना। आंहा दा गोसो थोलायनायनि सम गैला, दा नोंसोरनिसो समसै। दानिया खोनासंदो, गोसो थोलायनाया माखौ बुङो? गोसो गोरोबलायनायखौनो गोसो थोलायनाय बुङो। आरो सेंग्रायाल' जुदि सिख्लाखौ गोसो थोयोबा बेखौ गोसो थोनायल' बुङो, माने गोसो थोलायनाय बुंजाया। गोसो थोलायनाया बेखौसो बुङो दि सानैबो मोजाङै समानै मोजां मोनलायबासो बेखौ मोजां मोनलायलायनाय बुङो। ओमफ्राय सार, बे सिख्लायाल' गोसो थोबालाय गोसो थोलायनाय जागोन ना जाया? सानैनिबो गेजेराव एबा सिख्लायाल' सेंग्राखौ गोसो थोयोब्ला आरो सेंग्राया सिख्लाखौ गोसो थोआब्ला बे गोसो थोलायनाय जाया। आरो सेंग्रायाबो सिख्लाखौल' गोसो थोयोबा, सिख्लाया सेंग्राखौ जुदि गोसो थोआब्ला बेबो गोसो थोलायनाय जाया। सानैजों गोसो गोरोबलायनानैसो बियो मोनसे गोसो थोलायनाय जायो। सार, ओमफ्रायो माबायदि जायो गोसो थोलायनाया? जेरैबायदि दा नों सासे सेंग्रा, नोंनाव नोंनि गोसोआव सासे सिख्लानि महर जाखांफैबाय थायो। जेरैबायदि टिनानि महरा नोंनाव जाखांफैबाय थायो गोसो सिङाव, सिमां मोगथां जाखांफैबाय थायो। नों बेखौल' नायनो लुगैयो, बा बेजोंल' रायज्लायनो लुगैयो, बा बेजोंल' हास्थायो, बेखौनो बुङो मोजां मोननाय। सिमाङावबो जाखांफैबाय थाथारो नामा? जुदि नों बेखौ थार गोसोजों मोजां मोनो, बा नों बेखौल' हास्थायो, मोजां मोनो, होमबानो सिमां मोगथां जाखांफैबाय थायो। आरो गोसोआबो बिनि अनगा हारसिं थानो सुखुवा मोनो। होनबानो नोङो मिथिनानै लादो जे नोङो बेखौ गोसो थोबाय होननानै। ओमफ्रायो गोसो थोलायनायथ' जायाना बिदि सासेल'बा। नोंहा नोंनि गोसो थोनायखौ नोंथ' गोसो थोबाय, आरो बे सिख्लायाबो नोंखौ गोसो थोनांगोन, अब्लासो गोसो थोलायनाय जागोन। सार, ओमफ्राय बे सिख्लाया आंखौ बोरै गोसो थोलायगोन? नोङो नोंनि मोजां मोननायखौ, नोंनि फिलिंसखौ बे सिख्लानो फोरमायनांगोन। आरो बे सिख्लाया जुदि गुबुन मोजां मोननाय दंखायोबा बियो नोंखौ मोजां मोननाय नङा। आरो सिख्लाया जुदि मोजां मोननाय गैखायाबाबो नोंखौ मोजां मोनाब्ला बा फसायाबा बियो नोंखौ गोसो थोनाय नङा। बिदिखौनो बुङो गोसो गोरोबलायि बा मोजां मोनलायि, गोसो थोलायि। सार बिदिब्लाथ' होनबा गोसो थोलायनाय जालायनाय नङाना? आं दहायनो खोन्थाखाबायना, सासेल' गोसो थोयोबा बियो गोसो थोलायनाय जाया। सानैनिबो गोसोआ गोरोबलायनानै मोजां मोनलायनाय जाबासो बेखौ गोसो थोलायनाय बुङो। दे, दिनै होनबा बेखिनियावनो जाथ'बाय, समाबो जाबाय।